बाक्सा पुलिसनि आवथायाव गरेस्वर जौगाखां खोन्दोनि आगुनि भिडिअ भुपेन दास। बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे ब्रेकिं निउज। गरेस्वर जौगाखां खोन्दोनि आगुनि भिडिअ भुपेन दासआ बाक्सा पुलिसनि आवथायाव थाइसे थाइनै नङा गोबां रां जाखुमानायनि अजद सिखांदों भिडिअ भुपेन दासनि सायाव। भिडिअ भुपेन दासआ नोगोद 60 लाख रां जाखुमानाया सोराङाव नुजाथिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर जौगाखां खोन्दोनि आगुनि भिडिअ आथिखालाव थामारहाट जौगाखां खोन्दोनि भिडिअ भुपेन दासखौ 60 लाख रां जाखुमानायनि दायाव बाक्सा जिल्ला मसलपुर थानानि पुलिसा हमदों। बाक्सा जिल्लानि गरेस्वर जौगाखां खोन्दोनि मावख'आव गोबाव सम भिडिअ महरै खामानि मावबाय थानाय समावनो भुपेन दासआ जालियातियै पेन्सननि रांखौ जाखुमानायनि अजद मोनदोंमोन। जौगाखां खोन्दोनि सिङाव पेन्सननि खमैबो 60 लाख रां उफ्रा दिहुननानै जाखुमानायनि दायनिगिरि जादों भुपेन दासआ। गरेस्वर जौगाखां खोन्दोआव खामानि मावग्रा इउनिस आलीजों गोरोबनानै पेन्सननि रांखौ जाखुमानायनि दायाव मसलपुर थानानि पुलिसा दासान्दि थामारहाट जौगाखां खोन्दोआव भिडिअ महरै मावबाय थानाय भुपेन दासखौ खानाय जादों। मसलपुर पुलिसा आयेन बादियै दा हमजानाय दायनिगिरिनि हेंथायै केस अनजिमा 77/2021 आरो सेक्सन 420/409 आइपिसिनि गेजेरजों केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। मुसलपुर थानात एটি গোচৰ ৰুজু হৈছিল আৰু গোচৰটো গোচৰীয়া আছিল আমাৰ ট্ৰেজাৰী অফিচাৰ তাৰিণী কলিতা। তেখেতে এটা গোচৰ তেখেতৰ এজাহাৰ ভিত্তিত আমি এটি গোচৰ ৰুজু কৰিব লগা হ'ল আৰু গোচৰ নাম্বাৰ হ'ল 77/2021 আণ্ডাৰ ছেকশ্যন 420/409 আইপিচি। আৰু এই গোচৰৰ পদকীয়া হিচাপে এজাহাৰ নাম উল্লেখিত পদকীয়া হিচাপে ডিগেন ব্লক অফিচাৰ বিডিঅ কুৰেশ্বৰ ধ্ৰুৱজ্যোতি আৰু তাৰে গাঁও সেৱক ইউনুছ আলী দুয়োজনৰ বিৰুদ্ধে গোচৰ এটা ৰুজু হৈ আছিল। আৰু সেই গোচৰৰ তদন্তৰ ভিত্তিত আজি আমি ভুপেন দাসক গ্ৰেপ্তাৰ কৰি 3 দিনৰ পুলিচ কাষ্টডিত অনা হৈছে আৰু সোধপোছ কৰি থকা হৈছে। বাকী গোচৰটো হৈছিল ইউনিছ আলী সেই ব্লকৰে এজন গাঁও সেৱক আছিল আৰু তেওঁ অফিচৰ যিকোনো বিল কিবা এইবিলাক তৈয়াৰ তেওঁ নিজে কৰিছিল আৰু তেওঁ ৰিটায়াৰ হৈছিল আৰু ৰিটায়াৰ হৈ যোৱাৰ পাছত তেওঁ যিখিনি ৰিটায়াৰ বেনিফিট হ'ব লাগে তাৰ মানে দুগুণ পইচা অধিককৈ তেওঁ মানে বিল তৈয়াৰ কৰি পিনি ভুৱা বিল তৈয়াৰ কৰি মানে আত্মসাৎ কৰিছে পইচাখিনি। গতিকে সেইটোৰ ভিত্তিতে আমি তদন্ত কৰি ব্লক অফিচাৰক আমি গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে। ইউনিছ আলীয়ে বৰ্তমান আমি তেওঁ গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ কাৰণে যথেষ্ট যুঁজাৰ চলাই থকা হৈছে যদিও গ্ৰেপ্তাৰ কৰিব পৰা নাই। তেওঁ যোৱা বছৰতে মহামান্য উচ্চতৰ ন্যায়ালয়ৰ পৰা তেওঁ এটা জামিন লাভ কৰিছিলে, কিন্তু জামিন লাভ কৰিছিল যদিও এইটো ইণ্টেৰিয়াম এটা বেল আছিল, এবছলিউট নহ'ল। এবছলিউট হোৱা আগতেই তেওঁ বেল কেঞ্চেল হৈছে। এতিয়া আমি তেওঁক গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ কাৰণে যুঁজাৰ চলাই আছোঁ। ভিডিঅ'জনৰ নাম কি আছিল ছাৰ? ভিডিঅ'জনৰ নাম ভুপেন দাস। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों।
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360